खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि गं 250 पुलिस आउटपस्टफोरखौ थानासिम जौगाखांहोगोन बुंदों गिबि मन्थ्रि। पुलिस इनकाउन्टाराव आलफा उदांनि लिंकमेन जखम। गलाघाटनि ट्रिपल मार्डारार नाजिबुरनि बिमाखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान फालिदों। भांगाघराव गंसे एम्बुलेन्सनिफ्राय हेर'इन ड्राग्स मोनदों। जम्मु काश्मीराव सुटियाव फैनाय सासे आर्मि जवाना थिउरियाजों लांखारजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि गासैबो आउटपस्टफोरखौ थानासिम जौगाखांहोगोन। आसामाव थानाय गासै गं 250 पुलिस आउटपस्टफोरखौ थानासिम जौगाखांहोगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि बङाइगावआव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला बे समाव रायजोआव गासै गं 400 पुलिस थाना दङ आरो गं 250 आउटपस्टफोरखौ थाना खालामनायनि उनाव रायजोआव पुलिस थानानि बिबाङा गं 650 सिम बांगोन। बेनि जोहै पुलिस आउटपस्टआव केस रेजिस्टार खालामनो हायि जेंनायाबो खमायगोन। बबेखानि गुवाहाटी नोगोरमायाव थानानि बिबाङा गं 19 निफ्राय गं 34 सिम बांगोन। गुवाहाटीआव गं 5 जिल्ला पुलिस थागोन। दानिफ्राय जेनेरेल केस डायरिखौ डिजिटाइज खालामनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायदों। ओरैहाय हमगार्ड सिस्टेमा दानिफ्राय डिजिपि मावख'जों लोगोसे सरजाबगोन। आसाम पुलिसनि गाहाय मावख'नि सिङाव थागोन हमगार्डआ। बिउर' अफ इनभेस्टिगेशन इक'नमिक अफेन्सेस सुंदियै BIEO-आबो पुलिस गाहाय मावख'नि सिङाव फैगोन। पुलिस सिङाव आलादा सिस्टेम थानाय नङा, गासैबो जयैनो सरजाब जागोन होननानै गिबि मन्थ्रिया रोखायै बुंथिदों। बबेखानि दानिफ्राय पुलिसआ आयेन बेरेखा सना हमनो हानायखौ लोगो फाननाय जागोन आरो फाननानै मोननाय रांखौ जमा होगोन। पुलिस थानायाव जेबो रोखोमनि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ दोननाय जानाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। तिनसुकियायाव पुलिस इनकाउन्टार। आलफा उदांनि सासे लिंकमेनखौ थांखिनानै तिनसुकिया पुलिसआ गुलि गावदों। बे जाथायाव जुमन बरा मुंनि आलफा उदांनि सासे लिंकमेना जखम जादों। पुलिस सलङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तिनसुकिया पुलिसआ सिगाङावनो एरेस्ट खालामनाय आलफा उदांनि लिंकमेन जुमन बराखौ लोगोआव लानानै दोनखुमानाय बेरफुग्रा बेसादखौ नागिरनानै अपारेशन खालामहैदोंमोन। नाथाय बे समावनो जुमन बराया हरनि खाबु लानानै पुलिस जिम्मानिफ्राय खारखुमालांनो नाजायो। जाउनाव पुलिसआ जुमन बराखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो आरो बे जाथायाव जुमन बरानि आखि आथिङाव गुलि नांनानै गोब्राब जखम जायो। रिपर्ट बायदिब्ला जुमन बराया सिमान लानाय बायदियै सनिबारखालि हराव तिनसुकियानि मामरनिफ्राय पुलिसआ गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा बेसादखौ बोखांनो हादों। हेमन्त बरा मुंनि सुबुंनि बारियाव फबनानै दोननाय थरसे गोहोगोरा IED बोखांनो हादोंमोन। 8 केजि लिरथायनि प्लास्टिक एक्सप्लसिभखौ पुलिसआ बोखांदोंमोन। बेनि उनाव जरहाट डिब्रुगड़ पुलिसनि मस्ट वान्टेड दायनिगिरि जुमनखौ लोगोआव लानानै पुलिसआ गुबुन मोननै जायगायाव बेरफ्रुग्रा बेसाद बोखांनो अपारेशन खालामनाय समावनो जुमना खारखुमानो नाजादोंमोन। बबेखानि पुलिसनि गुलियाव जखम जानाय आलफा उदांनि लिंकमेन जुमन बराखौ फाहामथायनि थाखाय तिनसुकिया सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों होननानै मिथिनो हादों। गलाघाटनि ट्रिपल मार्डार जाथायनि गाहाय दायनिगिरि नाजिबुर रहमान बरानि बिमानि साख्रिखौ दाननानै होबाय। नाजिबुर रहमाननि बिमा साहेला बेगमा गलाघाट डिभिजनेल फरेस्ट मावख'आव 4थि थाखोनि मावफारियामोन। नाथाय सालेहा बेगमा फिसाज्ला नाजिबुर रहमाननि थाखाय साख्रि गोमाजाबाय। मख'नो गोनांदि आसाम नाङै सोमावग्लुंनाय गलाघाटनि ट्रिपल मार्डार जाथायनि गाहाय दायनिगिरि नाजिबुर रहमान बराया गावनि बिसि, बिहाव आरो बिखुनजोखौ बुथारनानै उन्दै बैसोनि फिसाजोखौ बामनानै पुलिस थानायाव गावखौ गथायहैदोंमोन। बेनि उनावनो बे जाथायखौ लानानै गुबुन सुलुंफोरा सोराङाव फैदों आरो बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। बबेखानि बे जाथायखौ बिथा खालामनानै पुलिस बिफाना नाजिबुरनि बिदा हिजबुल रहमान बरा आरो बिमा साइलाहा बेगमखौबो एरेस्ट खालामदों।
ओरैहाय नाजिबुरा गावनि बिदा आरो बिबाजैनि सायावबो उदखार खालामोमोन। नाजिबुरनि उदखारनि थाखायनो न'खौ गारनानै भारा न'आव थाहैनो गोनां जादों होननानैबो बिबाजैया अजद होदों। बेजों लोगोसे नाजिबुरखौ फासि होनांगौ होननानैबो बिबाजैया दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान फालिदों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सानखौ लोब्बा लानानै दिनै बासुगानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्कआव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान फालिदों। मख'नो गोनांदि सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 27थि थैनाय सानखौ लोब्बा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मांखरसालियाव बिबार बावनानै उदखारि बेरेखा सान फालिदों। हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि अनजालि बिसि भानुमति बसुमतारीया रुंसारि फिसायनि मांखरसालियाव बिबार बावजेनो। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि हरिनारायण खाख्लारिजों लोगोसे बर' साहित्य सभानि बारग' लेङाइ आफादगिरि रमिला इस्लारिमोनहा बेलुन उरायहोयो। बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदखारि बेरेखा सान फालिनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै उदखारिनि हेंथायै सागान होनाय हाबाफारियाव सागान होजेनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि राजखान्थि बोसोनगिरि बेरलाव खुंगुर खारजिया। बेबायदियैनो थै दान होनाय हाबाफारियाव थै दान होजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानाय सोद्रोमाफोराबो थै दान होदों। गुवाहाटी नोगोरमानि भाङाखराव रबिबारनि फुं समाव पुलिसआ AA01FC2735 नम्बरनि एम्बुलेन्सनिफ्राय गासै 4.13 ग्राम हेर'इन ड्राग्स बोखांनो हादों। भाङाखर थानानि पुलिसआ बे दायजों लोब्बा गोनां आबालुद्दिन आहमेद मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। आबालुद्दिन आहमेदनि हेंथायै पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै आयेन बायदियै दायनिगिरि आबालुद्दिन आहमेदखौ थोजासे इन्टारोगेसन खालामखांनायनि उनाव नांगौ बायदियै साजा होगोन होननानै फोरमायदों। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव इन्डियान आर्मिनि सासे जवाना सुटियाव फैनाय समाव टिउरियाफोरा न'निफ्रायनो लांखारदों। लांखारजानाय आर्मि जवाननि मुंखौ 25 बोसोर बैसोनि जावेद आहमेद वानी होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आर्मि जवान जावेद आहमेद वानीआ लादाखआव खामानि मावोमोन आरो आथिखालाव सुटियाव फैनानै कुलगाम जिल्लानि आसादलाव गावनि न'आवनो दङमोन। बिफा आजाहार वानीआ फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबारखालि बेलासियाव न'खरनि जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद बायनो होननानै फिसाज्ला जावेद आहमेद वानीआ गावनि कारजों न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय मोनानि 8 रिंगासिमावबो फिसाज्ला जावेद आहमेद वानीआ न'आव सौफैयैलाय सुलुं लानायाव मिथिनो मोन्दोंदि बिनि कारआ पाहानराल गामियाव दङ, नाथाय मानसिया गैया। बेनिफ्राय लोगो लोगोनो जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ जेबो गोबाव खालामालासे कुलगाम जिल्लानि गासै ओनसोलाव कर्डन सार्च अपारेशन खालामदोंमोन आरो दासिमबो इन्डियान आर्मि पेरामिलिटारिफोराबो जावेद आहमेद वानीखौ नागिरगासिनो दं होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि अखाफोर दानथाम सिगाङाव सफियानि सासे 24 बोसोर बैसोनि जेग्लायनि जवान मन्जुर शाहीखौ टिउरियाफोरा लांखारनानै बुथारहैदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।